hai no hai lam sago sini hati binai tonai kapani ta ka bu chora tini mangolbarni shala belaino warma singsa makli kasai phepka sini hati bini makli wo kok to mangkha korbuk sub division ba khamsa korbuk amsani no joliya amsayo pati thangmani je tini সারিনিफ्राय 3টা হাইতামনি জরাও সাব্রমনি কি ফিলে ফাইনাय মালখং কাইसा মক্কা মদিনা বাস মুगै आ बासो जे पेसेन्जार काई फाइनाय गयफां आमसानि जलिया आमसायो फाइमानि बिनि यागो 10 टाका रां कायानि बागै बुजाकना नांखा बास नफां हेकेबा बास चालकनाय हेकेबा मालखौ मथरनाय वानसा बाय बुजाकनि नांखा तिप्रासा खरकसा 10 टाका रांनि बागै बुजाकना नांखा बखरा फाटे रगै आबुन रगै करबुक पुलिस स्टेशन बेलायनो और पाटे लाइजाक बेलायनो वारमा सिंसा खेनो बरक जमरक और पाटे लाई तंखा करबुक पुलिस स्टेशन आबुन रगै आबुनि पाटेमुंनि थाइनि लगे लगेनो बुजाकनाय तिप्रासानो तलां थांखा करबुक साक हामलग पुलिसनि बखाते खलाय करबुक पुलिसनि बखाते खलाय आबुनि आगुलो बेलायनो कक्टमा कटर कासे फेफका चिनि हाते बेरे मांगलो तांगै तिप्रासा साल करे आमाइके बुजाना नांखा थांनायाव सालकिसा सकां साब्रम बुखागोनो 5 टाका रांनि बागै वानसा बाय जाखौ सले बुथारजांमोन मांगलिबो जों नुगि मानजा ताइ तिनि हायनो हाय सालकिसा नि सकांनो हेकेबा सालकिसानि ओलोनो नुगि मानखा जों जे रां 10 टाकानि बागै तिप्रासा तिनि बखरा फाटेरै बुजाना नांखा मै जेनो फुलेनसिन पाथक जरा नायजौनि करंतोनि चिनि हाते बेरे मांगलिदै फलमानि त्रिपुरा नों बोजागानि फाइमानि आंखे श्रीकांतनि फायो ये श्रीकांतनि फाइनि से गाड़ी भाड़ा 10 टाका से 20 टाका ना होगा इनका 10 टाका ना 10 टाका रही तुमका सुन साइटानि बास ससै 10 टाका का इनका ब्राका 20 टाका इनका 20 टाका अपना बस फागा इनका चंद्र खामो इनका एलमारा भाई जोले इनका तो बास गाड़ी इनका 20 टाका इनका 20 टाका ना रखा इनका और 20 टाका ना खा और 10 टाका के 30 टाका ये खुदा असो कक खैसा बेसा ना जवादो से एरो कलार रंगै संख्लाय रहय इनका आं संख्लाय जाखा आं बाहाम बथै गोनां मोनले थायो आं तुमा नोंखे तुमाखायनाय हे सो नों तुमा अंखा 10 टाका बायने वाइसे बेना रा वाइसे गुसिरे रे आना इनका आं वाइसे बेना से गाड़ी का गाड़ी थाय आं गाड़ी थाय र जतो थाय जाना थाय खानावा असनो डाक्टर थांगा थानानि ब्रेगा नुनु जे बुनाय बासनि ड्राइभार ना बासनि कन्ट्रेक्टर खयो बिनिखाय 14 गाड़ी नंबर गाड़ी बुतामा गाड़ी बोमा गाड़ी जतनबारी थिगा खुङो आं गारिनि मु सामिया जिफा आरो जिफा गाड़ी नंबर जरा नायजा 13 इनका साका किसा नायजागा आं जतनबारी नि थिगा जे गारिनि कन्ट्रेक्टर नुनु बुनाय चिनि बुरुदै ना थामा मुस्लिम देमखा वाइसा देमखा जिफा आं बुरुखि थिनिया बना काहांथि ताबो आरो थाना हाजाबा नों जे श्रीकांतनि फाय माने कयफां श्रीकांतनि फाय बोजागा फाय माने एलमाराव फाय एलमारानिसे आं बयां लाइ फाय यां लाइ फायखा के 10 टाका देर हिनसे रिया नसे आं 20 टाका नाव आरके मार मुआना एक्जेक्टली नों बोजाक माने बोजागा जलाया ना जलिया ते सरकेंदि कांदावा सिकान्दार बोजागै नों कखलाय काबि फायहा तारपरे बबियान थाङा बावदारि फायखा आंका अटो बाय फायखा नों अटो रिजार्भ लागै करजर फाया एमने पेसेंजर काय थयो तारपरे नों सरो थाना तेलां थाङा आं गार थाना हाफैखा डॉक्टर कमप्लेन खैनानि बागै डॉक्टर खरस सरो रहा डॉक्टर खरस किबर जाया ताबो थाना बिथिङा ताबा खायथां तमा खायसिया बरा हाजा नों बर' बाबु थानानि आंथ' बुना वानसुगो आना खायके बिनो ता खायथो 10 टाकानि बागै बा 20 टाका उनखा 100 टाका उनखा बा बो मा हायके पेसेंजर ता खायथो आं वानसुगो बुना थाने ग्रेति जतन बकरे बो गाड़ी मालिक उनखना कन्ट्रेक्टर उनखना बो 10 टाकानि बागै देसो ब्रुनो जबरदस्त आं नायगोबना निमसले थैना किन्तु आनि खतो पुरन मा थैनिबा अला नों बनो केस रना जाय आं तो ताबो केस खैया तो निमसो सारा आं बनो कोनो केस खैया गाड़ी ड्राइवर जतो हाफैका हाफैगे जतो साका हावेआनो थाना थांखा बनि बिसिंते आं ताबो सुबा का अब बेन्डी संनाखा आसिना अला जे ताबुक जरा चिनि आमसाइनि बुरुरो जे गाड़ी का यां लाइथां माने चिनि बुरुरो जे बनि गाड़ी न प्राय माकाओ चिनि बुरु तो इसे गारो पाइमेया
তারপরে যে বুরুক তিনি বুরুক গাড়ি কানাই রাवनो नों तामा क कासानि मुसु जे तामा सानि मुसु बै सरो बक तामा र खाइने बेतेर नों नुनि बिसिंतै तामा सानि मुसु आनी बिसिंतै नायगा आं तमा हिंगे गाड़ी भाड़ा तुम्हाबो बेसी रनानि तुम्हाबो कम रनानि रूल टू रूल गाड़ी भाड़ा रनानि मिनि बुमो गोपालमानी त्रिपुरा पारा हरिब्रत पंचायत पंचायत पाटिपुरी ब्लक करबक हामबा